बुंनो थाङोबा जोंनि लकेल बिटिसि मनमोन बायद'आ 5 बोसोर सिगां एमसिएलए आव थानानै सरकार सलायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमटखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द खालामदोंब्ला दाथ' बिथाङा सरकाराव दङ दा बिपिएफ सरकारा दिनैहाय बिटिसि सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिनफैदों गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिनफैदों दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदि एसेबां गिदिर कम्पानिखौनो बिथाङा बन्द खालामनो हादोंब्ला गावनि सरकार गैयै समावनो बे सरकार गैयै समावनो गाव बन्द खालामनो हादोंबा दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो पर्बजरा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों मोनब्रै मोनबा 6टा 7टा गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे हा सासेनिल' नङा बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300-400 घरनि हा दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो दा गावनि सरकाराव थानानै हांख्रायो बन्द खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन जेनाखि गावनि एमसिएलए बिटिसि इलेक्सनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि बिटिसिखौ बासायगोन होननानै बिटिसि बासाव होननानै बिटिसि बासाव होननानै गाव बुंदोंमोन गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो दा जोंनिफ्राय बेखौनो बुङो खावलायनो सानो जों रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि जाहाथे बियो बिथाङा मनमोन बायद'आव बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द खालामनांगौ आरो बन्द खालामथारनांगौ नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ जों खुद्रिसारबावगोन थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द खालामनांगौ जों बागानखौ खालामहोआ आरो मोनसे दखल खालामफैनाय जादों जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 40-50 बोसोर रानिं सोलिबाय जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिया जों गोसोआव गैला नार्सारि खालामफैनो एवदोंमोन एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथानानै बे बुंबाय आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो रेन्जारा मा बुङो होनदों जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय जोंथ' आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिफुनाव थिनहरदों डिफुनाव थांनानै डिफुजों रायज्लायबाय डिफु होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल इएम दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों इएमनाव लकेल जोंनि इएमनाव मनमोन बायद'नाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायद'नो दा नोंथांमोना मा लुबैदों जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बादि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायद'आ बे खामायखौ जाने बन्द खालामो आरो बेयाव जुदि बन्द खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जों होबथानांगौ जानानै फैगोन मनमोन बायद'खौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मनमोन बायद'आ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनिनो बे एरिया बे जोंनि पर्बजरा 1 नं पर्बजरा समस्तिनि इएम जाहाथे बे खामानिखौ बन्द खालामो आरो बायद'आव फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो निस्सय बे बायद'नि आखाइ दं बेया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो
आरो बायदेवा बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि MCLA नि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनाय जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवा गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों दिनै सानाव गसंथादों बायद'आ नोंथांमोननि खोथा होनाय बायदि गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवा जों गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ बे खोथाखौ बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन ना बिसायख'थि जोबनानै बिसायख'थि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों दा नोंथांमोना सावरायफिनदों ना सावरायफिनाखै जोङो बायदों जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डामाव हैनाय दोनदों ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदों जों खुद फेस टु फेस मुभ खालामना जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन मा बुंदों बायदेवा बुंदों नोंसोर रबार्ट खालामोबा अबेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन उसुबिदायाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार्ट गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा सोरबा एसे एनै रबार्ट गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिखा जों बाहाय डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस मोनदोंमोन नामा डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै डाइरेक्ट सिदा मावफैदों आं खोनानो मोनदों माबा टेनसिं लागायगोन बा माबा खुन्थिया गायगोन होननानै बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थोनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिं टेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बारा होनाय जादों ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनो होनदोंमोन बिसोर फैयाखिसै दा बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय नै दिनै जों बे खामानिखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनैनि बायध'थायाव जों खालामनांगौ जाबाय ओरैनोथ' बे हाया भिलेज बाउन्डारि जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ होफैदोंमोन बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बे नैबेयाव न' लुदोंमोन बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोनदों होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोन होननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय थगन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन